मेराघाट बि आब्दुल्लाराय बाथौ गौतुमा देग्लाय 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोराव बिथांमोना माने देग्लाय सिलभार जुबली जायखौ रुपाथि मायथाइ होननानै बुङो। बे रुपाथि मायथाइ फोरबो बावहाय खुंनो थांगासिनो दोङो। दिनै गिबि सान, बे गिबि सानाव गासै रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै नुजाथिफैदों। बावहाय गोबां हाबाफारि दोङो। बे ओनसोलनि गासै बाथौआरि सिबियारिफोरखौ बिथांमोना लानानै गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै बे माने सिलभार जुबली एबा रुपाथि मायथाइखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बावहाय जों गासैबो जोंनि जि माने नांगौथि जायफोरखौ लानानै जोङो बर' समाज एबा बर'नि हारिमु एबा बर'नि सोलोंथाइफोरखौ जों जौगाहोनो हायो धोरोमजों लोगोसे, बेफोरखौ लानानैनो जोङो बे धोरोम आफादनि गेजेरजों जोङो खुंफालांनो थाखाय आखायाव लादों। दा बेवहाय जोंहा दोङो जोंहा फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय, थिग बेबायदिनो जायगायावनो खौथि खालामनाय बे मेम'रि टेस्ट बेफोरबायदि बादायलायनाय दोङो। बेनि अनगायैबो जोंहा आर'ज बादायलायनाय दोङो बाथौ धोरोमनि। आरो बेनि उनाव जोंहा गेलेमु आयदायाव फरायसाफोरखौ बा रायजोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौगाखांहोनो थाखाय बावहाय भलिबल एबा बुलुर बादायलायनाय जों हाबाफारि लाखियो। बेनि अनगायैबो जोंहा बावहाय रायजोनि गेजेराव जोंनि हारिमु कालचार बेखौ जौगाखांहोनो थाखाय जोंहा बावहाय जोङो खुलायैनो जोङो माने थियेटार दिन्थिफुंनाय जों हाबाफारि लादों। गिबियावनो जोंहा दोङो एक्टिङा होननानै बुङो, बेबायदि माने नायजाब दिन्थिफुंनाय बेखौ लादों। आरो बिनि उनाव जोंहा दोङो बे थियेटारनिनो मुङा आयराखि। बे आयराखि थियेटारखौ जोङो बेसेन लायालाबासिनो साननैनि थाखाय जोङो हरनैनि थाखाय जों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानगोन जाहाथे जोंहा बेयो जोंनि बियाबनि मोनसे गोदोर मोनसे फोरबो, जाय फोरबोआ जोंहा दिनै 25 बोसोर मोनफैबाय। जाय धोरोमा जोंनि बर' हारिखौ दिनैसिम फोथांनानै लाखिनायाव माने लाना फैनानै जुग जुग लाना फैनानै जोंनि दानि दावगाफुनाय जोंनि हारिनि माहारियारि गौथुम बर' साहित्य सभा, एबसु, थिग बेबायदिनो गुबुन गुबुन हारिमु आफादनि आखायाव होफैदों। थिग बेबायदिनो बे आफादखौ जोङो माने बे धोरोमारि आफादखौ जोङो जेब्लायबो सिबिलांनांगोन। जोंनि असे धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो सिबिलांनांगोन। अब्लासो जोंनि हारि, जोंनि हारिमु, जोंनि राव गासैबो थांनानै थागोन। जुदि जों धोरोमखौ जुदि सिबियाबा जोंनि बे हारिया गासैबो धंस जालांगोन। जेरैहाय जोंनि बे गोदोर हारिया दिनै फिसा जालांदों धर्मान्तर जायै जायै। बेखायनो जों सानो जे रायजो राजाफ्रा जोंनि बे असे धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै जाहाथे जोंनि गोदान समाजखौ दैदेनलाङो।